हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एसब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं गोबाव सम जाबाय भिडिअ लाबोयैया बेनिफ्राय दिनै होनो होननानै सानबाय आङो मा मिनिबाय थादों आंखौलाय जि सुदो बेनिफ्राय दायो आङो नै फुंजानो टाइमा 8टासो जाबाय खोमा बेनिफ्राय नानिमोनखौ खानाय हानो होननानै लानानै फैदो माने पार्लारनि मानसिया जों गामिनिनो नालाय सिमलायाव होयो बेनिफ्राय नानिमोनखौ खानाय हानो होननानै लाना फैदों आं नै मा नाम मोनलाय नोंसिनिया खोन्थानाय बिदिसा ओमफ्राय नोंनियालाय आंना बिबिना ब्रह्म बेसे क्लासाव फरायो नोंसोरलाय लोगोफोर मोनसे खोथा आंनि चेनेलावनो एस ब्रह्म चेनेलावनो माने आङो निउ इयारनि गोदान माने एलबाम लानानै फैनो नागिरदों बेनिफ्राय नोंथांमोना नायब्लानो जाबाय लोगोफोर नायालासिनो थानाङा बेनिफ्राय देबारसो फार्स्ट टाइम नालाय जागोन ना जाया मिथिया बेनिफ्राय नै जोंहा फैबाय खानाय हाग्राया सिमलायावनो होयो बेनिफ्राय दायो न'आ जों गामियाव नालाय बेनिफ्राय गामियावनो नालाय फैबाय जों फुङाव जाबायानो र' जोङो जोंहानि आबैलानि न'आबो खाथियावनो नालाय आइनि बिमालानि न'आ बेनिफ्राय बेयाव जों हाबफैबाय बेनिफ्राय नै माइ दोनदो बिसा दुलियाव सोनोनो आंखौ दा सोनो होदो बेनिफ्राय आङो दा सोनानै गालांनोसै बोराय बुरै हायाबो नालाय नै लोगोफोर माइखौ सोना होलांनोसै बोराय बुरै रावबो गैया दा बेस्रा Ôi, con ta đâu cái này à? Dĩa nào xưa bà con người. rồi isi không cứ bay cứ đâu mi đẹp á